Hello everyone, माबोरै दं लोगोफोर? तो आसा खालामबाय बयबो मोजाङैनो दङ जानांगौ। नैबे समावहाय आङो आपडेट्स लानानै फिन खेबसे आंनि चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। तो भिडिअसआ बेनो जाहैगोन मिथिखानाय जोंहा जितुनिखि CM-AAA आरो बेजों लोगोसे जोंहा PM किसाननि राङाबो हाबनो थांगासिनो दङ आरो CM-AAA आबो अनलाइन ना। तो 2.0 आरो जायफोरा रेजिस्टार खालामदोंमोन एप्लाइ खालामदो आरो बेजों लोगोसे बेबायदिनो जोंहा PM किसाननि राङाबो नैबे नैथि सप्तायाव हाबनो थांगासिनो जानुवारि। तो लोगोफोर क्रेडिट जासिगोन एकाउन्टआवहाय 2000 बोसोरावहाय मोनथाम इनस्टलमेन्ट मोननो हायोना। तो चेक खालामदो नामफोरखौ दङना गैया नामा। नाम दङब्लानो आरो फैसाखौ मोनगोन। नामखौ गुगोलाव चेक खालामनो हायो। चेक खालामनानै लायोब्लानो जाबाय गुगोलाव। तो 2000 रां मोनगोन लोगोफोर जोंनियावबो नै मोनाबाय आरो मोनासिगोन आरोना नै। तो बिदिब्ला लोगोफोर चेक खालामनानै लायोब्लानो जाबाय 2000 मोनसिगोनलाय आरोना। बोसोरावथ' आरो बिदिनो मोनथाम इनस्टलमेन्ट मोननो हाखायो। तो नेनानै थादो नैबे सेकेन्ड सप्तायावनो जोंहा क्रेडिट जानो थांगासिनो दङ एकाउन्टआवहाय। नामफोरखौ चेक खालामनानै लायोब्लानो जाबाय आरोना। तो आं एसे क्लिप्सखौ होनानै होलांगोन नाथाय आङो फिक्स बेबायदि डेटखौ मोननो हायाखै आरोना। तो एसे क्लिप्सखौ लगायनानै होगोन। तो बिदिब्ला लोगोफोर बांद्राय गोलाव खालामनो सानाखै आङो क्लिप्सखौ होनानै होगोन आरो भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। बाय बाय। মুহূৰ্তত এটা ভাল খবৰ লৈ আহিছো। অতি শীঘ্ৰেই অপেক্ষাৰ অন্ত পৰিছে। অতি শীঘ্ৰেই দেশৰ কোটি কোটি কৃষকৰ একাউণ্টত সোমাব প্ৰধানমন্ত্ৰী কিষাণ সন্মান নিধি আঁচনিৰ ধন। 19 নম্বৰ কিস্তিৰ ধন চলিত মাহতেই সোমাব কৃষকসকলৰ একাউণ্টত। এই মুহূৰ্তত বিস্তৃত খবৰ আমি আপোনালোকক জনাবলৈ চেষ্টা কৰিম। এটা ব্ৰেকিং নিউজ, দেশৰ কোটি কোটি কৃষকক ভাল খবৰ দিলে প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদীৰ নেতৃত্বাধীন চৰকাৰখনে। নতুন বছৰৰ আৰম্ভণিতে কৃষকসকলে লাভ কৰিব চৰকাৰৰ ধন। চৰকাৰৰ তৰফৰ পৰাই বৃহৎ ধন লাভ কৰিব। PM কিষাণৰ হিতাধিকাৰীসকললৈ ভাল খবৰ কেন্দ্ৰীয় চৰকাৰৰ তৰফৰ পৰা। জানুৱাৰী মাহৰ দ্বিতীয় সপ্তাহতেই প্ৰধানমন্ত্ৰী কিষাণ সন্মান নিধি আঁচনিৰ 19 নম্বৰ কিস্তিৰ ধন সোমাব পোনে পোনে একাউণ্টত।